खुलुमबाय बड'खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थियाव बिपिएफआ क'क्राझार आरो दरं उदालगुरि बे मोन्नैबो बियाबाव देरहागोना रोखा। क'क्राझारनि बनरगावआव बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि दैदेनगिरि आरो ल'कसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ फोसावनाय सा-3 बिजाथिनि फारिलाइनि सासे बिजाथि काम्फा बरग'यारिया। मख'नो गोनांदि बनरगाव बिटिसि बियाबनि बेन्दोङाव थानाय गासैबो बुथ कमिटिफोरखौ लानानै मैया दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे जर'खा मेल जानानै थाङो। फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जानाय आरो प्लानिं खालामनायनि बागै सावरायनाय बुथ कमिटि मेलाव बाहागो लानानै काम्फा बरग'यारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि बियाबाव बिपिएफनि बिजाथियानो देरहागोन होननानै बुंथिदों। बबेखानि क'क्राझार बियाबाव 14,70,000 भटार्सफोर दं। बिसायख'थियाव 80% भट जायोब्ला 12 लाख भट होजागोन। बेनिनो गेजेराव बिपिएफ दोलोआ 7 लाख हारसिङैनो भट मोननो हागोन आरो बिपिएफआ देरहागोना रोखा होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै होबावो। छत्तीसगढ़नि कांकेर जिल्लायाव पुलिस आरो दुथां थिउरिया हानजानि गेजेराव मोगा-मोगि गावलायनायाव सासे पुलिस कनस्टेबल आरो थिउरिया हानजानि सासे सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला कांकेलनि बिदुर गामिनि हाग्रायाव छत्तीसगढ़ पुलिस डिस्ट्रिक्ट रिजार्भ गार्ड आरो थिउरिया हानजा नक्सेलनि गेजेराव बे मोगा-मोगि गावलायलायनाया जादोंमोन होननानै खौरां मोन्दों। अदेबानि नक्सेल थिउरिया हानजानि सायाव छत्तीसगढ़ पुलिसआ अपारेशन खालामनाय समाव मोगा-मोगि खमैबो 1 घन्टासो गावलायनाय जादोंमोन होनना मिथिदों आरो जिउ गोमानांनाय बे सासे पुलिस कनस्टेबलखौ रमेश ठाकुरी होनना सिनायथि होदों आरो थिउरिया हानजानि थैनाय सासे सुबुंनिफ्राय AK-47 राइफल मोनदों होनना मिथिहोबावो आरो जाथायनि उनाव दायो छत्तीसगढ़ पुलिस डिस्ट्रिक्ट रिजार्भ गार्ड आरो SSB जथायै साखाथियाव थानाय जायगाफोराव अपारेशन खालामनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनबावदों। बिजनीआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआर आबाद बिफान आरो बड'फा लाइभलिहुड मिशननि बानजायनायजों चेक राननाय हाबाफारियाव मैया बाहागो लाहैना माखासे हाबाफारि मावफुंहैयो। बिटिआरनि सिङाव थानाय 104 फार्मार प्रडिउसार कम्पानिफोर आरो मोन 22 क'पारेटिभ ससाइटिफोरनो चेकफोरखौ राननानै होनाय जायो। बिटिआर सरकारा फार्मार प्रडिउसार कम्पानिफोरखौ थुलुंगाखांहोनो आरो जौगाखांहोनो थाखाय गं 104 फार्मार प्रडिउसार कम्पानिफोरनो 1,50,000 रां आरो गं 22 क'पारेटिभ ससाइटिफोरनो 50,000 रांनि चेकफोरखौ राननानै होनाय जायो होनना खौरां मोननाय जादों। घुस लानानै राजखान्थिगिरिफोरा भट लायोब्ला आयेननि नोजोराव साजा मोनगोन। बिसायख'थिनि खाथि सानावनो सुप्रिम कर्टआ राजखान्थिगिरिफोरनि थाखाय मोनसे आयेन फोसावनानै होदों। घुस एबा रां होनानै भट बिनायनि फोरमान मोनोब्ला सोरबा MLA MPफोराबो बारग'नाय नङा। रायजो राजाफोरखौ रां होनानै भट आजावनायनि गोबां समावनो गोबां अजद सिखारदों। बेनि सायावनो नोजोर होनानै सुप्रिम कर्टआ बे आयेनखौ जाबसिनदों होनना मिथिदों। मख'जाथावदि 1998 मायथाइयाव V.V. नारसिं रावनि गसराव आर्टिकल 105/2 आरो 194/2 आयेन बायदियै घुस होनानै भट आजावब्लाबो MP MLAफोरा रेहाय मोनोमोन। नाथाय दायो सिगांनि बे आयेनखौ बोखारनानै गोदान आयेन फोसावनानै होबाय सुप्रिम कर्टनि गाहाय बिजिरगिरि DY चन्द्रचूड़आ। उदालगुरि जिल्लानि माजबादआव गोबां बिबांनि रांनि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो मोन्दों। माजबाद पुलिसआ थाद'नाय गैयै आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादफोरनि अपारेशन आरो सिग्रोमनाय हाबाफारिया गोख्रोङै सोलिबाय थानायनि फिथाइ महरै आसाम अरुणाचल ओनसोलनि सीमा ओनसोल जमा खालामबाय थानाय समावनो 73 केजि गान्जाजों लोगोसे सानै फालांगिरिफोरखौबो खानो हायो होनना मिथिहोदों। हमजानाय सानै फालांगिरिफोरनि मुंखौ 27 बोसोर बैसोनि बिक्की बरा आरो 24 बोसोर बैसोनि सुनिल नार्जारी होननानै सिनायथि होदों आरो हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ खमैबो 7 लाखसो जागोन होननानै मिथिहोबावदों। बिजनी पानबारि दैमाजुलिनि रायजो राजाफोरनि मोनसे दुखुनि थासारि। बिसायख'थिनि सिगां सरकारा लामा दालां लुफुंना होनो रायजो राजाफोरनि सिगाङाव रादाय होयो। बे लेखायैनो दैमाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरनि लामानि दालांनि थासारिया जोबोरैनो गाज्रि थासारि जानायलाय MLA मिनिस्टारफोरनिफ्राय दालां मोनगोननि मिजिं दङमोन। दैज्लांनि समाव बेरामि सुबुं देहा फाहामसालियाव लाबोनो
फरायसाफोरनि थांलाय फैलाय खालामनाय, बेफार फालांगि खालामनायाव लाथ्र'हायै जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। बे बिथिंखौ नोजोर होनानै ओनसोलनि रायजो राजाफोरानो खस्थ'नि गेजेरजों ज'यै लुफुंना लानायखौ नुनो मोननाय जादों आरो ओनसोलनि सुबुंफोरा बिटिआर सरकारखौ बे दालांखौ लुफुंना होफैनो खावलायहरदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।